Wah. Let's go. Hello everyone, welcome back to Mandira's vlog. मैया हायथ' हाबामोन नालाय हिन्जाव लायनाय मानाया मैयानो जाखाजोब्बाय ओमफ्राय दिनैहाय रिसेपशन दं दा रिसेपशनाव थांनो रेडि जादों ओमफ्राय दा थांनोसै so नायलांबाय थादो guys let's start the video हिन्जाव गोदाना एसे ड्रेस फोसाबफैदों आरो रुमाव बाजै फिथा आंनि बाजै बिबाजै जानानै माबायदि मोनखो जानो गोसोमोन ओमफ्राय बाजै जाबाय बाजै रिथा बिराद रांखिनि बियो बाजैया माथो अनग्रासो होनदो औ थ' ओइ ना गुरहैनांगौमोन जोंहा दा गुरहैना दाना मालाबा थांजागोन बैयाव बै माबा बै KFC खाथिनि माबाया मा बुस्थु बेला आयु दै गलायो खेवसैना र' गिफ्टसो बुंजोब्बाय माथो ओरै गिफ्टआ बांद्रायबाय आरोखि ना बेयाव गुसुआव सोहैसै रिसेपशननि डेक'रेसन नै खामानि मावनांबाय गिफ्ट थिखोग्रा हाबायाव रिखानि बाजै आदा बस नै खामानि मावनांबाय बेखौ लासै इखौ दोनथ'दों ना दे दोननोसै आङो दे एकदम लोगोआलाय हो गोदाना बोरथाय मा खामानि एरनालाय हाय हे जले बोरै खालायलाय दे लाजोब खालाम दे वाह ओरै जोबखा आरो हालालै मालाय जिउखाजों फैसा खावदों आनैना लिपस्टिकआ खारदों ओंखाम जानानै ओमफ्राय फुनलाय ओमफ्राय दिनै मालाय रिसेपसन नालाय मालाय नायदों नोंसोरो आंना उनाव मम' म'सै ओइ बैयाव ना सिल्कानि सेन्देल माबा दं जों बाहेरायाव ओंखारलांथ'नो अके अके औ जाबाय माइनाव एम'इनिखौ थांदो नोंसोर हिन्जाव गोदाना मम' जानो लुगैदोंनो ओमफ्राय नै बिसोरखौ लायनो थिनदों लायग्राया नै नोंल' मम' खाबारिफोर ओइ लाबा बेर थागौआ माथो जायो ओरैनालाय बाजै आंनि बाजै जाबाय बे दिनैनिफ्राय सरि मैयानिफ्राय लोगोसोमोन लोगोआनो बाजै जाबाय मानो बिदि खालामनांगौनो आंखौ गोदो उन्दैनिफ्रायनो लोगोखामोन जोंहा Ritani gifts and Momo too Mina's Momo and Rita's gifts oh my god let's go It's the time to disco It's the time to disco It's the time to disco मम' पार्टि ओरैथिं हाबा जागासिनो दं ओमफ्राय जोंहा ओरैथिं मम' पार्टि जादो खेबसे गप दे खेबसे गप हाय होन आंनि काजिन फंबाय मादैनि फिसाला ओरैबायदि after long time no see नामा सिब' बे दादिनि फिसाला ओमफ्राय ला
Only. Hello. Look at here. Hello. Look. Look at here. Hi. Wow. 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 Nice pose. Wow. Wow. Change the pose now. Change the pose. Hi. Sabai. Ơi. Ok. Ra đường. Ở đây này làm mà ra đường. Mà ra đường. Mà ra đường. Mà ra đường. Arpai. Sibika. Ang kemana bidik kemana? Tuition baca film ya direct. Ang tuition beda supi dah. Mana bidik film dulu. Nai. Sibika. Nani gift ko baca tu tu. Ayo. Nai. Ang kemana bidik lah kang pray. हावयाव से शादी में आके रेडी होता है ऐसा कौन करता है तुम स्पीकर रानी करता है रील्स बनाई दे मलाई रील्स 1 2 3 go Nơi mà lại Habani biskut dan kopi lengasnya. Biskut ada kopi. Hơi này mà là bị sraber. Sang ओंखाम जाग्रो नागिरदों नै दिबिका फरिना बेबो लोगो बे बिनानाव ओरै माइनावखौथ' मिथिखागौ फाइनली माइनाव माइ ओए मुझे नहीं चाहिए इसको नहीं चाहिए हंटो सिना बे मोर बेसी लागे दासो ओंखाम जादों जोंहा नोंबो खेबसेल' ना दासो Sir, ang kepsi, ambil kep ni kep temang manci dulu bem, perang gur yunan cenggal lagi bah, anlai etia kabo na yunan cenggal. Amprei आंना एबारसो खेबसे आंनाबो खेबसे गगा मोनदों बाट स्टिल जागोन नै मालाय दासो थोब्लाखौनो आरो ओरै मोखांखौ नुवासै मान जाखो हेल' नै मालाय दासो ओंखाम जाखांनानै मा बुस्थु बे मिस्टी एन्ड दय मिस्टी एन्ड दय ओमफ्राय बेना only दय बेना only मिस्टी बेना only मिस्टी बेना दयबो गैया मिस्टीबो गैया 877 नै मालाय होथारदों जानाया मोननै होथारदों फिथानि हाबानि फिथानि हाबानि बसनि हाबानि फिथा आरो बसनि हाबानि पिता एन्ड बस हाबा नोंथाङा दैखौ जानानै माबायदि मोनखो रिटा रिपर्टार उदै थान्दा ओमफ्राय हजम जासिगोन आंना रिटा रिपर्टार रिपर्टिं लाइव फ्रम बस's house हेल' रिटा रिपर्टार रिपर्टिं फ्रम बस's house जाखांबाय जाथ'वाखै जानोसै औ जानोसै दे ओमफ्राय ओरै बाबा बाबाया रायलायदों बेवाय बेवायाबो रायलाया मानसिफोरा नुबा बिमानैयाबो रायलाया बेखौथ' देखायखांबाय फिसासा लिपस्टिक फुनलायो ओमफ्राय बिमानैया औ बन' टेम्पोलफोरनो जा थांसै बेयाव आयु दे थाङो मन्दिरा खि होद गय जाबाय नोंसोर गय जानोसै आंहा लेंहरबावबाय सासे गय जानोसै आंहाबो कुकिजा औ माबायाव जिरायसै फट'निफ्राय आयु आङो बारे गावखौनो गाव देखायबाय थागोन आं माइनावा रानग्राखि रानग्राया बारा मोजां नङालै रानग्रायानो एसे बोरैबासो आयौ आदा बेसेबां बुरजा नांगौथाय हौवाखौ खनसेबाव बाराबा ओइ दिखे फैदो जानोसै जाबायदां आयु
Yang berancu. Istimewa jangan. Ini semua jangan nama. Ibarat orang berancu. Uma saya. Oh, dah. Okay, thank you. Welcome. Ini biar buku deh. Oh, ini kulang kedua deh. Ini kulang. Làm vấn đề. Là sương bổ vậy. Ơi, mai nào mà ăn đâu nữa? Mà mai nào ăn đâu nữa? Ôi, bị bự. Tôi làm. Đây, ra vậy. Chơi. Bà sẽ đi ta. Lại trang vậy, không xuống đó. Đây. Đây, không xuống ra ní. Harsing ne, bự. Mà bây giờ. Hoa cái nào bự? Hiện giờ có nào bây giờ harsing ne. Bự bosa. Hello guys, Đi thân hào đi. Chơi. Harsing không phải cái gì. Gan đâu cũng là ta. Gan thứ gần. I hope you guys like my video, today's video. Next video, so till then, take care, bye bye.